बिजेपि सरकार फैयोब्ला हा हु फाननानै आलाय सिलाय जागोन रायजोफोर। दिसपुरनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय जोंखौहाय सालायगोन। जोङो बामोनफोरनि आथिङाव जोथ्रोद जोथ्रोद बबेबा खनायाव दोनजागोन रायजोफोर। मानो बेसेबां गोहो दिन्थिनो हायो सासे सिएमनि सायाव। खुलुमबाय रायजोफोर, दिनै मोनसे गोनां आपडेट लाना फैलायबाय आं नोंथांमोननि सेरावहाय। माखासे राजखान्थियारि खोथाखौ दिनै सावरायगोन। बेजों लोगोसे जोंनि थासारिया दासान्दि माबायदि जागासिनो दङ बेनि सोमोन्दै सावरायगोन। आरो गोनो गोथो जानांगौ बा जाबाय थानायनि सम गैला। थाबैनो नोंथांमोना गाव गावनि केन्डिडेटखौ, पार्टिखौ सायख'नांगौनि सम फैबाय। ओरै थांलाय ओरै फैलायनि सम गैथ'ला। नोंथांमोना गाव गावनि इमेजखौ नस्थ' दा खालामसै। ओरै माला गानहैलाय ओरै माला गानहैलाय, ओरैनिफ्राय गरसे ओरैनिफ्राय गरसे बुथुमनायखौ दोनथ'दो। बिदिजों जोंनि हारियाहाय जि अलखदाव जोङो गोग्लैनो थांगासिनो दङ बेनिफ्राय उद्धार खालामनायनि समा नैबे 2025 मायथाइयानो लास्ट। आरो बे जोंनि थाखाय जोबोद गोनांथार। दिनै आङो माहारियारि आफादखौ सोंखारिया, माहारियारि आफादनि फंसेबो आङो बुंनो सानाखै। जायखिजाया जायफोरा दिनै गोनो गोथो जादों नोंथांमोना स्पष्ट क्लियार जानांसिगौ। आरो बेबायदि नुदोंबो। दिनै थोंजोङै आं बुंनो सानो UPPL हिसाबै अलमस्ट फ्राय समस्थिफोरावनो दिनै रायजो राजाफोरा खुद्रिबाय। दैदेनगिरिफोरखौ नागारनानै गाव गावनो डिसिसन लागासिनो दङ। नाथाय बिथांमोना दिनै बबे मोनसे दोलोआव थांगोन बेवहाय गोनो गोथो जादों। UPPL खौ गारनानै दिनै जोंनि गेजेराव मोननै हान्जा दंबावो, APB आरो BPF। आं बेनि सोमोन्दै बुङोब्ला दिनै जोङो थोंजोङै नुहुरो BPF आ जोबोद सिनियर मोनसे पार्टी। प्रथम जोंनि BTC आवहाय जोनोम मोनजेननाय पार्टी। जाय पार्टीया दिनै जोंनि था-मोनथानि थाखाय दिनै जोंनि जा बिथिङावनो जों बुं बेखौ लामा दिन्थिग्रा हान्जायानो जाहैबाय BPF। दिनै सोरबा APB नि दैदेनगिरि, दिनै सोरबा UPPL नि दैदेनगिरि, सोरबा बायदि बायदि जोंनि BTC हालामावहाय जाखिनि दैदेनगिरि जोङो नुबोबाय गासिबो दिनै गोखा गोखै बिथांमोना जाखिनि बिसायख'थिनि मुङावहाय लेक्सार होदों गाव गावनि पार्टीखौ देरहाहोनो थाखाय, बिथांमोना गासिबो BPF आव थानानैनो राजखान्थिनि सोमोन्दै सोलोंबोदों, लिडार जादों, दैदेनगिरि हिसाबै जोंनि गेजेरावहाय सिनायथि मोनदों। नाथाय खोथाया बेसो, मानो BPF? थोंजोङै आङो बुङो मानो BPF खौ जोङो नायहरग्रोनांगौ। मानो होनना बुङोब्ला दिनै BPF खौ नारा नाथा गादबनो थाखाय UPPL आ मा मा कौशल बाहायाखै। डिभाइड आसाम 50-50 नि स्ल'गानखौ लानानै बड'फा बायदिखौ बिथांमोना फ्रन्ट लाइनाव दोननानै बिथांखौ बेबहार खालामनानै बिथांनि मुंखौ लायै लायै जोंनि बर' रायजो राजाफोरनि गेजेरावहाय मोनसे सेन्टिमेन्ट सिखांहोदोंमोन। नाथाय बे सेन्टिमेन्टआ फैयै फैयै 2020 मायथाइयाव थाद'बाय। खनले खनले बुंफिननांगौनि गोनांथि गैला आं सानदों। मा बुंदोंमोन, मा बुङाखैमोन, मा रादाय होदोंमोन, होआखैमोन, जों गासिबो थन्न थन्न मोनथिजोबखाबाय। बिथांमोनहा दिनै नंखायनो 17 बोसोरखौ बुङै बुङै दिनै गावसोरनो आंगायबाय। 17 बोसोराव बिथांमोना दुसिदोंमोनब्ला 17 बोसोरनि मोजां मोजां उदाहरनफोरखौ खोनानानै दिनै रायजो राजाफोरा UPPL नि फारसे उल्थासो जानो हमबाय। दा बेनो जाहैबाय सैथोनि जय। सैथोआ जेब्लायबो सैथोआनो, रावबो सिखोमानो हाया। 2003 मायथाइ सनाव BTC जाजेननायनिफ्राय 6 शिडिउलनि गेजेरजों जोङो दिनै काउन्सिल जों मोननो हादों प्लेन्स ट्राइब हिसाबै। बेनो बयनिसाय गोग्गाथावना BPF पार्टीनि नाजानाय। लोगोसेनो प्रथम BTC ओनसोलाव जोङो बिसायख'थि खुंनो हादों। बेबो मोनसे
BPF नि अबदान दिनै 80 फारियावहाय जोंनि बर' रावा सोसनजादों बेबो BPF नि अबदान दिनै गोबां इनफ्रास्ट्राक्चार दिनै मोनब्रै जिल्ला जोंनि गेजेराव दङ गासैबो BPF नि अबदान लामा बायदिसिना इनफ्रास्ट्राक्चार फिसा फेनलाफोरखौ आङो मेनसन खालामथ'नांगौनि दरखार गैला भिडिअआ गोलाव जालांगोन आं गुबै टपिकआव फैनो सानदों नोंथांमोना गोनो गोथो जानांगौनि सम गैला समा जोबोद आंखाल सरासनस्रायैनो आङो मोननैसो पइन्ट दिनै नोंथांमोननो बुंनो सानो UPPLआथ' गैला APB आरो BPF नि गेजेरावहाय मानो BPF मानो APB नङा दिनै APBआ नंगौ मोनसे उद्देश्य लानानै अल्टारनेटिभ पार्टी अफ बड'लेण्ड होनदों किन्तु बेयो अल्टारनेटिभ माब्लाबाबो जानो हानाय नङा बिथांमोना एजेन्डाया नैबे मुहूर्त समाव बिथांमोननि पार्टी गोदान दानानै बिसायख'थि गेलेनायानो एसे जोंनि गेजेरावहाय हेम्पारसो खोलैदों माने थोंजोङै बुङोब्ला बिथांमोना दिनै खहासो लाबोदों दिनै सोखादों जोंनि गेजेराव आरोबाव बुङा सानब्लाबो बुंनांगौ बाध्य जाना फैदों नैबे मुहूर्त समाव जितु बिथांमोना नुखादों जोंनि हारिनि गेजेरावहाय गावस्रा गावस्रि जानायखौ आरो बेनि गेजेरावनो बिथांमोना आरोबाव थामथि गोहो हिसाबै दिनै बहानिफ्रायबा फैनानै नंगौ बिथांमोना गोबां उद्देश्य दङ गोबां एजेन्डाफोर दङ नाथाय सोरनि स्वार्थआव दिनै रायजो राजाफोरनि मावनांगौ थांखिफोरा आं सानो APB हानजाजोंहाय सुफुंजानाय नङा आरो बिथांमोना मोनबेसे सिट देरहागोन बेबो डाउटफुल बेनि थाखायनो जाय बिथांमोना दिनै गोनो गोथो जानानै APBआव थांदों नोंथांमोना सम थासेयावनो गावनि बेसेन गोसा भटखौ रैखा खालामनानै नांगौ बायदि पार्टीनोहाय भटखौ होगोन होननानै आङो आसा थादों मिजिंथिदों थाहैबाय जोंना APB पार्टीयाव दिनै बबेबा समस्थियावथ' एखेबारे गैया मोनफा मोननै समस्थिफ्रावहाय बिथांमोना गोख्रों बोलोजों नाजादों नाथाय बेबायदिजों बिथांमोननियावहाय शर्ट पिरियड अफ टाइम माने बिथांमोननि जे पार्टी दानाय बे सिस्टेमा बारा साबजानाय मोनाखै बिथांमोननियावहाय इन्टेलेक्चुवेल्सफोरनि अभाब जादों आरो बिथांमोननि जे पार्टी खालामनाया दिनै माबे लाइनजों खारदों बेयो एसे जोंनि थाखाय सन्देह जानानै फैदों बेनि थाखायनो आं बुंनो सानो BJP थाहैबाय दा मोनसे गोहो जिथु जोंखौ गासिबखौबो साननो गोनां बाध्य खालामनानै फैदों नाथाय आं आसुरित जायो बैफोर व्यक्तिफोरा जायफोरा अलरेडि जोंनि रिजनेल पार्टीनि गेजेरावनो दैदेनगिरि महरै दंमोन दिनै बिथांमोना मानो थाखाय रायजो राजाफोरखौ गुलुं गुजुं खालामनानै गरनैसो थाखानि थाखाय बा गाव गावनि लाबालाबनि थाखाय BJP पार्टीखौ दिनै बोजबना लादों दिनै BJPआ थांनाय बारावनो जों नुबाय UPPLनि माखासे स्वार्थबाजी बिथांमोननि आखुनि थाखायनो दिनै जोङो BJPखौ ओरैबायदि गोहो होनानै दोनबाय जे BJPआ दिनै सारा BTCआव साग्लोबजोब्बाय गिदिर गिदिर बिल्डिं अफिस लुबाय दिनै BJPनि कार्यालयफोरखौ जोङो दाब दाब जायगायाव नुनो मोनो बिसोरनि थाखाय जादों ससियेल मिडियानि सिगाङाव फैयै फैयै सोंखारिग्रा बैफोर व्यक्तिफोरा दिनै लाजिनांदों बेनिखायनो बिथांमोना दिनै गावसोरनो रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बुंफिननो गोनां बाध्य जादों नाथाय गोरोन्थिखौ मिथिखा हसिखा मावनायखौ रायजो राजा नोंथांमोना दिनै थि खालाम बिथांमोना निमाहा मोनथावना मोनथावा बिथांमोनानो देग देग नायगार जोंनि मेगन सिगाङावनो होसिख्राव जोंखौ समर्थन खालामनो होनानै बर' रायजो राजाफोरखौ गुलाय गुजाय खालामदोंमोन आरो बिथांमोना दिनै बुंफिननो गोनां बाध्य जादों जे BJPआ माबे गोहोजों लानानै फैदों जोंनि BTCआव मा थांखिजों हाबदों आरो जोंहा मा खहा जानो थांगासिनो दं थिगानो दङ बिथांमोना रियेलाइज खालामदों बुजिबाय थिगानो दङ नाथाय UPPL हानजा हिसाबै दिनै जोंनि BTCआवहाय जेबो गोहोम गैला बेखौ आङो नुनो मोनबाय पार्सनेलि
आं स्टाडि खालामनानै बेखौ मोनबाय आरो बेयो खुगाजों बुंनाय बाथ्रा नङा रायजोफोर प्रेक्टिकेलि आं नुबोबाय नुगासिनो दङ जोङो बिजेपिखौ मानो नाङा आङो बेनि माखासे पइन्ट्स नोंथांमोनजों शेयार खालामनानै सानदों आरो जाय बाथ्राया थार आरो नंथारगौ आरो बेखौ जोङो डिनाय खालामनो हाया जों बेखौ नेवसिगारनानै दोननो हानाय नङा जुदि बेफोरबायदि जायोबा जोंनि थाखाय मोनसे जोबोद खैफोद आरो बे खैफोदनिफ्राय जोङो जाखांफिननो हागोन ना हाया बेयो जोबोद सन्देह जाना फैदों बिटिसिआव जुदि बिजेपिआ हारसिङै मेजरिटि देरहानानै सरखार सालायोब्ला जोंहा मा खहा जानो थांगासिनो दं रायजोफोर थोंजोङै फार्स्ट पइन्टआव आं बुंनो सानो बर' हारिनि गेजेराव राजखान्थि गोहोआ मार्डार जागोन रायजोफोर बर' हारिनि गेजेराव राजखान्थि गोहोआ बिथांमोना बेखौ फोथैनानै दोनगोन बियो रोखा नैथियाव बर' रावा जोबस्रांगोन जिहेतु 90 फारियाव जोंनि बर' रावा थिसनजादोंमोन 8 शिड्युलाव स्कुल कलेज बायदियावहाय जोंनि बर' रावा जोबस्रांगोन अफिस कर्ट बायदि बायदियावहाय जोङो बर' रावखौ नुनो मोननाय नङा रायजोफोर सांग्रां जा बिटिसिखौ जोङो नुखाबाय नैबे कलिसन गभर्नमेन्ट एलायन्स गभर्नमेन्ट थासेयावनो सरखार मोननै पार्टिजों सरखार सालायबाय थानाय समावनो जों नुबाय सासे इएमआनो बेसेबां गोहो दिन्थिनो हायो सासे सिएमनि सायाव बेनि फारसे काउन्टार होफिननो हायियानो फोरमान दिनै सासे बिटिसिनि चिफ सिएम बिथाङा दिनै सासे सिकिउरिटि पार्सनेलजों नाख्लें जानाय बायदि बर' हारिखौसो जोख्लायनाय जादों बे रायजोफोर बर' रायजोखौ थोंजोङै नेवसिनाय गादबनाय बे मोनसे नुथायमोन बेखौ नोंथांमोना हमदांनो हादोंना हायाखै बिजेपिआ हारसिं सरखार सालायोब्ला थोंजोङै दिसपुरनिफ्राय गुवाहाटीनिफ्राय जोंखौहाय सालायगोन जोङो बामोनफोरनि आथिङाव जोथ्रोद बबेबा खनायाव दोनजागोन रायजोफोर दिनै जोङो बुङो जोंनि आबै आबौमोना बुङो आन्दलननि समाव जों खोनादोंमोन जेसेबांसिम गोजान जोङो आसि थुहरनानै नुहुरनाय बेनो जोंनि हा बा जोंनि मोन्थाय नाथाय बे समा गैला दिनै हानि जेंनाया जोंनि बिटिसिआव जोबाखै नंगौ नाथाय दिनै बैफोर सुबुंफोरा जायफोरा दिनै बिजेपिजों साननैसो दान्दिसे समनि थाखाय रंजानायखौ लानो होनानै थांदों सानैसोआ देरनानै बै रायजो राजाफोरखौ लाफानानै बिथांमोना गावनि पकेट गरम खालामनो सानदों बिथांमोननि थाखाय थोंजों सोंथि नोंथांमोना गेरेन्टि लानो हागोन ना जोंनि बर' रायजो राजाफोरनि हानि जेंनाखौ सुफुंनानै होनो हागोन ना नोंथांमोना सानदोंखि जोंनि बर' रायजो राजाफोरा जायखिजायानो जादोला हा फानै न' बां सिलिंखार जानायखौ लुबैदों बिथांमोना गेरेन्टि होनो हागोन ना जे बिजेपि दोलोआ फैयोब्ला जोंनि हाया 100% सिकिउर जागोन होननानै बिथांमोना जोंनि हानि जेंनाखौ सुस्रांना होगोन ना बैफोर दैदेनगिरिनि थाखाय बे सोंथिया थाबाय जायफोरा दिनै जोंनि बर' रायजो राजाफोरखौ फिदिं फिदा थगाय थसि दिनै फैसा थाखानि लब होनानै दिनै बिथांमोना दान्दिसे समनि रंजानायखौ होफ्लानानै थगायनो नाजागासिनो दं बिजेपि सरखार फैयोब्ला हा हु फाननानै आलाय सिलाय जागोन रायजोफोर बे खोथाखौ गोसोआव लाखि गोदो जेरै जोंखौहाय नेवसिदोंमोन थिग बेबायदिनो बर'फोरखौ गुबुनफोरा दाउ अमा सैमा बायदि बेबहार खालामगोन रायजोफोर बे खोथाखौ गोसोआव लाखि दिनैनो जोङो माखासे थासारिखौ जोंनि गेजेराव नुयो जोंनि लाइमोन सिख्लाफोरा गुबुन हारिजों ग्लोब ग्लोब 70% 80%आ गुबुन हारिजोंहाय हाबा जाहैगोन जोंनि अधिकारखौ सेनो बिथांमोना जोंनि हारियाव बेबायदि महरै हाबगोन बेबायदिनो माखासे गोबां बर' हारिया सुफुंख' हायै खहा जागोन
जों सानथ्र' हायै खहा जागोन, जों बुजिना मोनै खहा जागोन। खहा आरो खहा, जाय खहा जानायखौ जोङो सुफुंखौ हानाय नङा। जोंनि समा बारलांगोन, जेनेरेशन बाय जेनेरेशन थांगोन, खिन्थु जोङो बेनिफ्राय उद्धार जाफिननो हानाया जोबोद गोब्राब जागोन। बेनिखायनो सम थासेयावनो आइ आफा, आबै आबौ, बिब' बिनानाव, फंबायमोन, आदामोन, नोंथांमोना बुजिनो नाजादो। जोङो गोबां अलखदनिफ्राय नैबे पर्यायसिम सफैदों, जाहाथे बियो जोङो सम थासेयाव गाज्रि थासारि जानायनिफ्राय जोङो रैखा खालामनो हायो। बेनिखायनो नोंथांमोना गावनि सार्थखौ दोनथ'नानै हारिनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय मदद खालामनो आवगायबो। गोजोन्थों।